मोनसे बाथ्रा आं क्लेरिफिकेसन बुंनो नागिरदों जे दिनै माखासे दुष्ट चक्रनि मानसिफ्रा पलिटिकेलि मटिभेटेड सुबुंफ्रा भट सेन्टार थांनानै इउपिपिनि बिजाथि गोविन्द बसुमतारिया गावसोरनि भटखौ बिजेपिनो होनांगौ होननानै फोसावथिंदों। इउपिपिएलानो बिजेपियानो बे मोननै पार्टिया ज' जायाखै आरो बुजा फैनायनि बाथ्रा गैया। बेनिखायनो आं बेबायदि बुङाखै। बेनिखायनो रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ जाहाथे फोथाया। दिनै बिटिसिनि बाथि इलेक्सन आरो बे इलेक्सनाव भारतनि नोगोरारि हिसाबै डेम'क्रेटिक प्रसेसजों बिसायख'थियाव भट होबाय। जिहेतु साफ्रोमबो नोगोरारियानो भट होनायनि मोन्थाय दं आरो बे मोन्थायखौ आंबो एक्सारसाइज खालामबाय। बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायदों जे जोंनो गोजोन थासारि नांगौ, जौगानाय नांगौ आरो बेबायदि हिसाबै जाय बेक्ति जाय पार्टिया जोंनि बे ओनसोलनि बिटिसि ओनसोलनि गेजेराव गोजोन थासारि लाबोनो हागोन बा जौगानाय लाबोनो थाखाय खामानि मावगोन बेबायदि बिजाथि आरो बेबायदि पार्टिनि जाहाथे रायजोफ्रा भट होयो आं बेखौनो खावलायदों। मानोना जों बेकवार्ड ओनसोलनि सुबुं आरो बेनिखायनो जोंनि ओनसोलखौ जों बेकवार्ड हिसाबै गोग्लैसोनानै थानायखौ लुगैया, जों जौगानो लुगैयो। बेनिखायनो जोंहा गोबां पार्टि थानो हागौ डेम'क्रेटिक कान्ट्रि हिसाबै, थेवब्लाबो बे गोबां पार्टिनि गेजेराव जाय पार्टिखौ रायजोफ्रा ओनसोलनि थाखाय, जातिनि थाखाय, समाजनि थाखाय मोजां खामानि मावगोन होननानै सानो, फोथायो आरो थांनाय समफ्राव जायफोर पार्टिफोरनि जाय सरकारफ्रा मोजां खामानि मावदों बेखौ नोजोर होनानै जाहाथे भट होयो आं बेखौनो खावलायदों। लोगोसे मोनसे बाथ्रा आं क्लेरिफिकेसन बुंनो नागिरदों जे दिनै माखासे दुष्ट चक्रनि मानसिफ्रा पलिटिकेलि मटिभेटेड सुबुंफ्रा भट सेन्टार थांनानै इउपिपिनि बिजाथि गोविन्द बसुमतारिया गावसोरनि भटखौ बिजेपिनो होनांगौ होननानै फोसावथिंदों। इउपिपिएलानो बिजेपियानो बे मोननै पार्टिया ज' जायाखै आरो बुजा फैनायनि बाथ्रा गैया। बेनिखायनो आं बेबायदि बुङाखै। बेनिखायनो रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ जाहाथे फोथाया बेखौनो खावलायबाय। जों इउपिपिएल हिसाबै खामानि मावदों आरो निजा आइडेन्टिटि लाखिनानै बिसायख'थि गेलेदों। बेनिखायनो बिजेपिनो भट होनांगौ होनना बुंनायनि बाथ्रा गैया। आं माब्लाबाबो बुङाखै। बेनिखायनो बेबायदि दुष्ट चक्रनि जि अपप्रचार बेखौ आं सोंखारिदों। लोगोसे जोंनि रायजो राजाफोरखौ खावलायदों बे बाथ्राखौ जाहाथे फोथाया आरो जोंनि इउपिपिएल सापर्टारफोर जाहाथे इउपिपिएलनो भट होयो आं बेखौ खावलायदों। बेयाव नांगोलनिबो थागोन, बिबारनिबो थानो हागौ। खारन नांगोलहाबो जोंनि भटखौ खमायनो हायोबा गावस्रा लाब दं, बिबारहाबो जोंनि भटखौ खमायनो हायोबा गावस्रा लाब दं। बेनिखायनो मोननैनिबो सासपेक्टआ दं। बेनिखायनो बेबायदि थगाय थसि भट आदाय खालामनो नागिरनाय बे खामानिखौ जों सोंखारिदों। मानोना बे डेम'क्रेटिक नन भायलेन्ट कान्ट्रिसनि आखुथाय जानाङा आरो पलिटिकेल दैदेनगिरिफ्रा बेखिनिखौ एनकारेज खालामनाङा। आं जिखिनि भट सेन्टारखौ गिदिंबाय बेवहाय रायजो राजाफोरनि जिथु मतामत बेफोरखौ लानाय एसेसमेन्ट खालामनायाव जों फ्राय भट सेन्टारानो 60 to 65% भट मोनगासिनो दं। माबानि सेन्टाराव जेसेबां भट दं बेनि बिथोराव बहाबा हयथ' 55हालागै मोननो हागौ। 55, 60, 65 बेबायदि भट जों दा जिखिनि गिदिंबाय बेखिनिखौ बेबायदि भट मोननाय दं। बेखिनिखौ नायबाथ' जों देरहागोन। आं बेखौनो आसा खालामदों जों इउपिपिएलआ देरहागोन। 26 तारिखनि थाखाय मा स्पेसियेल थागोन रायजोफोरनो? 26 तारिखे बेखौ हल बिटिसिनि बे इलेक्सननि काउन्टिं जागोन, रिजाल्ट मोनगोन आरो जों बेखौनो खावलायनो बेखौ रायजो राजाफोरखौ, जिहेतु रायजो राजाफ्रा गोजोन थासारिखौ लुगैदों आरो बिटिसिनि जौगानायखौ लुगैदों। बिटिसिआव मोनसे सिस्टेम लाबोनो हानाय, रुल्स एन्ड रेगुलेसन लानानै मोनसे गोख्रों आरो सिस्टेमेटिक सरकार बिदि लाबोनो हानाय बायदि सरकार लुगैदों आरो बेनिखायनो बेबायदि सरकार थांनाय 5 बोसोराव बिथांमोना नुदों आरो बेखौनो खावलायदों जे रायजो राजाफ्रा बिदि मोनसे रुल्स रेगुलेसन गनायनानै मोनसे सिस्टेमनि गेजेरजों एडमिनिस्ट्रेसन खालामनानै ओनसोलखौ जौगाखांनाय, जातिखौ जौगाखांहोनाय खामानि मावनो हानाय बे पार्टिखौ
रायजोफोरा लुगैदों आरो बेनिखायनो बेबायदिखौ बिथांमोना सायख'गोन होननानै आं फोथायदों दं बेनिखायनो बेबायदि मोनसे सरकार दानो थाखाय आं खावलायबाय आरो 26 तारिखखालि काउन्टिं उनाव जि रिजाल्ट मोनगोन बे रिजाल्टआव जों बे रायजोफ्रा लुगैनाय सरकारखौनो मोनगोन दा जिखिनि रिपर्ट मोनदों बिभिन्न फिल्डनिफ्राय बिभिन्न समस्तिफोरनिफ्राय जिखिनि बारहावानि रिपर्ट मोनदों बेखौ नायब्ला जों इउपिपिएलआनो लास्ट मिनिगोन बेखौ जों बुंनो हायो इउपिपिएल उइल लाभ द लास्ट लाभ एट द एन्ड